जोंखौ खबर लादों इउपिपिएलआ खबर लादों दुलालआ खबर लादों दुलालनाव सोंदोंमोन आङो जों केस जाबाय एसे माबा खालामना होदो होननानै जयन्ट होनब्लाथाय आं मुगैयो जयन्ट होनब्ला आं लाजियो जयन्टआवहाय आं केस जादोंमोनलै फेरेंगा सार जयन्टनि इलेक्सनाव आं केस जानाय मानसि आंबो सासे इउपिपिएलनि मेन केडारमोन आङो सार बिनि थाखायनो आङो दा इउपिपिएलखौहाय गारनानै आङो दा इपिबिआव हाबनो गोनां जादों सार मानो एसे हेल्प होदो होननानै होआखै बियो थैथोंबो होआखै लाजिनांदों जोङो बिनो हेल्प बिनो थांनायाव What? आच्छा दिनैहाय आङो जिबनावबो फैफेराखैमोन माने फेसबुक बा लाइभआव दिनैनो फार्स्ट बे फैनायनि मेन थांखियानो जादों जाहैबाय आङो फेरेंगा सारखौ 16 निसिमावदि केन्डिडेट महरै फैबाय बेखौ आङो गाज्रि बुंनो थाङाखै मोजां मोनदों आंबो गनायो फेरेंगा सारखौ नाथाय नोंखौ सोर लाबोदों सोर लाबोआ बेखौबो जों मिथिगौ नोंदि फैदों सार बेवहाय 16 निसिमा ब्लकआव नों केन्डिडेट महरै बेयाव ओरैबायदि दङ सार नोंखौ देखनो होननानैहाय थिरांथा लानानै माने जमनानैसो दंमोन सार नोंखौ खामायबाय होननानै देखनो थिरांथा लानानैसो दंमोन नै बैयाव सार सोर बियो बिनि नामखौबो आं A to Z बुंथिनो हागौ माने बिसोरो ओरैबायदि माने निसिमायावहाय इउपिपिएलनिफ्राय गाहोग्रा बा ब्लक बा मा होनो प्राइमारि बा बिसिडिसि नै बिसोरो गासैबो फाराग खालामनाया ब्लकनिफ्राय जादों सार बेखौ नोङो फेरेंगा सारा बुजिनानै ला आंबो सासे इउपिपिएलनि मेन केडारमोन आङो सार मिथिबाय दिनै मानो गोजान जानांदों आङो बै साबजायिफोरनि थाखायनो आङो जायफ्रा भुल मावदों इउपिपिएलखौ बदनाम खालामदों नै बे जायगायाव थानो बानानै आङो दिनैहाय साइड जानानै जानगाराव दङलै सार नामखौबो डाइरेक्ट बुंनो हागौ आङो जायनि फरावहाय आं A to Z बुंनो हागौ दुलाल सासे 1 नाम्बार ब्लकनि थाखानि लबिया बेलाय बे जोंनिनो निसिमानि समस्थिनि मानसिया नंबावा बियो मालानिफ्राय लिडार जाफैया बेलाय जोंलाय सिनायानोमोन बेखौ बे निसिमानि बासिन्दा नङाथ' इयो सार थाखा लुथिनानैहाय लांनोसो बियो दान्दिसे थाफैब्रदों बे दतमाना बहैबानिसो होननानै मिथिबा बिनि एड्रेसखौ दायो बे मानसि मोजां नङा आरो युथ्सआ मोनथामखौ नाङानो इलेक्सन गेलेनायाव NDP खौ नाङा होननानै युथ्सफ्रा बुंदों बेबो जोंनाव रोखा दङ होमब्ला जों बोरै थानो एक्स NDP सार नों बेखौ बुजि बेयावहाय मोजां मानसि गैया निसिमायाव थाखा ओरै देखग्रा गोजा सार देखग्रा गोजा मिथिबाय बेखौ एसे बुजि आंबो नोंखौ सापर्ट होगौमोन आं नोंखौ गोरबोनिफ्राय मोजां मोनो सार नाथाय नैबे निसिमा ओनसोलनि माखासे प्राइमारि लेभेलनिफ्राय लानाय ब्लक लेभेलसिम आङो फसायनाय मोनाखै साबजानाय मोनाखै बिनि थाखायनो आङो दा इउपिपिएलखौहाय गारनानै आङो दा इपिबिआव हाबनो गोनां जादों सार मानो आरो दंबायोसो सार आंबो ओरैबायदि इउपिपिएलआव सेक्रिफाइस होबोनाय मानसिमोन जायनि फलाव आङो बे मा होनो जयन्टआवहाय आं केस जादोंमोनलै फेरेंगा सार जयन्टनि इलेक्सनाव आं केस जानाय मानसि आं रेहाय बिदोंमोन एसे हेल्प होदो होननानै होआखै बियो थैथोंबो होआखै लाजिनांदों जोङो बिनो हेल्प बिनो थांनायाव जयन्ट होनब्लाथाय आं मुगैयो जयन्ट होनब्ला आं लाजियो आंबो केस जानाय मानसि होमब्ला बिसोरो जोंबायदि मानसिखौ एक्सेप्ट खालामाब्ला जों बोरै सापर्ट होनो सार जोंखौनो मानिया जोंखौ फोथाया
एसे केसावहाय एसे हेल्प बिनायावनो जुदि हेल्प होनो हायाब्ला आरो जोंनि जीवन लाइफआवहाय थांनानै थानो थाखाय एसे हेल्प बियोब्ला बहा मोनो जोङो गावनि खुद गावनि खामानियावनो आङो एक्शन मावनानै केस जानाय मानसि जोंखौ खबर लादों इउपिपिएलआ खबर लादों दुलालआ खबर लादों दुलालनाव सोंदोंमोन आङो जों केस जाबाय एसे माबा खालामना होदो होननानै साला सुवार दुलाल साला बे दुलालआ मानो जोंखौ नायाखै ब्लक हिसाबै रिकुवेस्ट खालामदोंमोन जोंखौ एसे हेल्प खालाम होननानै आमथिखा प्राइमारियावबो आं बुंदोंमोन भिडिअ क्लिप दङ आंनिया दाबो बेखौ रायनाया एकना इन्डिभिजन जादों जों दुलालजों सलायजानाय मानसि नङालै फेरेंगा सार दुलालआ सोरबा दुलालजों सलायजाग्रा मानसि नङा जों सोरबा इयुथजों सालायजाग्रा मानसि नङा जोंबो गोरों आंबो लेखा फरायनाय मानसि बेबायदियावहाय बेबायदि केलेंकारि ग्रुपआवहाय बा पलिटिकेलाव हाबनो लाजियो दा जोङो सार आरो मोनसेबाव बे जोंनो हराखै मोनसे बुस्थु आरो आङो फोसावबावगोन आङो बेखौहाय रायजोफ्रा नेनानै था खोनासं आं दि लाइफआव गोदानै फैदों नै दिनैसो फार्स्ट टाइम फेसबुक पेजआव बिनि मेन मुल्य थांखियानो जाहैबाय आंनिया माने जोंनाव दे इयुथ्स दङ इयुथ्सआबलायनो एनडिपिखौ नाङा जोंनि निसिमानि इयुथ्सनो एनडिपिखौ नाङा एनडिपिआलाय माथो थाफाखो बिदिबालाय गावसोरनो सालायजोबनो हायोनो एक्स एनडिपिखौ नाङानो होमब्ला जों बे जायगायाव बोरै हाबनानै थानो फेरेंगा सार आरो मोनसे नै आपडेट फैगासिनो दङ जे जायगायावहाय जोङो एमपि भटनावहाय जोङो थैस' थांस' जों माबा होदोंमोन बिनि फैसाखौ लानानै दायो मा बे जायगायावहाय 1.5 लाख ना बेसेबा खोनादों आङो इयुथनि सोरबा कन्ट्रेक्टारा बबे जायगायावहाय बै फैसाखौ गारहैया बेबो जोंनाव डिटेल्स माबा दङ बेखौ नै बावैसोनि उनावहाय हरगासिनो दङ नामाखौ आं दिनै बुंथिया सानथामनि गेजेराव बिनि डिटेल्सखौ मोनगोन मानो होनना बुङोब्ला बे जयन्तआ दे 1.5 लाख थाखा ना 1.5 लाख थाखा हरदों नोंसोरो दे थांदो होननानै इयुथ्सनो